30 केजि सेन शर्मा नै बिथाङा मावो नै खुलुमबाय रायजोफोर जोङो दायो बर' सेंग्राफोर मावग्रा रेस्टुरेन्ट बेरायनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो एसे खोमसियाव दङ अखा हाबाय थानायखाय खोमसिनो ओमफ्राय आंबो न' सिङाव दं नालाय लासै होनांगौ गोनां जाबाय जोङो थांगासिनो न'आव बेरायनो नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि सेंग्राफोर लोगो मोनो बे एरियायाव गासिबो बर'आनो गोजा खना खनि खामानि मावग्राफ्रा अब्ला जोङो थांनो ओंखारबाय अखा जुब हालाबो बेरायनो ओंखारबाय दिनै एकदम थान्दा माने ना जाहैनोसै ना प्लेट मोननैसो जाना फैलाबाय सिं सिंनो बेंगलरनि लामाया खामानालि थांगासिनो दं जों ओइ सिथोमा हनै जाबायमोन दानो अखाबो नोगोद हागासिनो दङ दासिम गिसि नुगासिनो दं नै र' जों सहैग्रोनि लोगोफोर होनबा थांगासिनो दङ जोङो बेरायनो लामाया फैब्र'दों हौसे हाबागौमोन बै मोनसेजों ओमफ्राय जोङो फैब्र'दों आरो बर' सेंग्राफोर रेस्टुरेन्टआव खामानि मावग्रायावहाय बेरायगोन जोङो रेस्टुरेन्ट खामानि मावोना बर' सेंग्राफ्रा बेयाव बेरायबायगोन भिडिअफ्रा मावग्लुमो ना मायो नोंथांमोना कमेन्ट होलानो जाबाय ओमफ्राय जों ओरै हाबबावनांगौ सानै दाबो बे मबाइल गोदानजोंहाय आं मोजां ब्लग खालामनाय जायाखै दिनैहाय एसे खालामनायनि लोगोफोरनाव बेरायहैनाय नामैनो दोंगा दोंगि सेंग्राफोर मावग्रायाव थांनोसैलाय नै बेरायद्लाबायहैनो देंगा देंगि सेंग्राफोरल' मावजोबखायो हटेलनि नामा बेनो नै गोजौआवनो थाजोबो बिसोरो सिद्दाय थाजोबो बिसोरो दा साथि दं बर'फ्रालाय ओमफ्राय आंनि बिदि जाखोना माखो नोंनि मोदोमालाय नोंनिबो नै मोदोमा आंनिबो नोगोद मानो नैयावहाय दे आंनि भिडिअ नायग्रा लोगो मोनदों सासे फंबाय नायबाय थायोनो साबसक्राइबार आंनि माबायलाय जों गामिनि जाहैबाय सेंग्राफ्रा गोजौआव गोजा नामा मा बेनो जाहैबाय बिसिनि एरिया खामानालि गोलैनाय बे नोगोर थांबाय थांसिगोन जाहैबाय मानासबादि थांसिगोन जोङो बारा लालाबायजा मबाइलखौ माला सानख'नानै होलांगोन ओरैनोबा गोदान दाबो भिडिअ खेबजेननो मोनाखै rumah apa dah mama? Rumah apa dah? Oh, na rumah apa mah? Ini gedangnya maksudnya. Gosla guduran lah Simon. Mobil kasih noleh. सासे लोगोनि हटेलाव थांबावसिगोन नायलांबाय था नोंथांमोना नुलांगोन बबेयाव थांगोन जोङो दा कालियान नोगोर बारगासिनो दङ बेंगलर सिटियाव जायगाफोरखौ नायदो ओरैनिखौ बेंगलराव फैयोला बेफोरबायदि दंफां सिंल' जागोन लामाफ्रा दा जोंनि हजोंबो बड'लेण्ड ओनसोलाव नाजायो दंफां गायो बेफोरबायदि खालामनो जोंनिलाय हजोंहाय लामा मोसौसो खायो ओमफ्राय दासिमबो जाजोबासै गायना होलाबो लाब गैया जोंनि ओजोंहाय बड'लेण्डआव दायो मोनसिगोन जों जाय लकेसनाव फैदों बे लकेसनाव नैबेनो आसोला मावगासिनो दं नै बेनोद्रा नै बेस रेस्टुरेन्टआ आखाव खि खालामजायोमोन दहननो लिंबावगौमोन आं औ एंगा कास्टमार जायो नैबे रेस्टुरेन्टआ बेस रेस्टुरेन्ट बियो ओमफ्राय गोजौआव गेस्ट हाउसबो दङ वेटिं जालायखायो बेयावहाय जानो थाखाय बियो आं बैयावनो ओंखाम बायनानै जाबाय थायो सुथिला ओरै जाहैबाय थांबाय दा मोनफैबाय जोङो नै लोगोआ सासे बेयाव मावगासिनो दं नै बे फिसा ल'खानाया र' भिडिअ लानो मोना भिडिअ लानो मोना लाजायो
हटेलनि नामखौ नायदो ओमफ्राय मा सावदों जों नायनि जोङो रिंसार आदै दङ नै मा आइटेम इयो मा आइटेम Tawa chicken. ए थावा चिकेन थावाया गेसनि माने अरनि गोजा ओइ मा रेस्टुरेन्टना फिसाल' माथो ओमफ्राय नै आदैनि बेरायबाय दोनदों गोबाव फैगौ जाखांनानै दोनदोंलाया जाबायलाय बिदिनो दा एसे हटेलाव बेरायफैदों ओरैबो गोबां बर'फोर दं नै मावग्राफोर उदालगुरिनि बिसोरो आं आखाइखौसो नुलांबाय ओरै दाबो रेडि गैजोमा फिसाफ्रा गोदानसो खुलिनाय दासो नायलाबायफैदों नोङो नै बेबो मालिक ओरैहाय सिन्दा नै जों गासिबो गामिनि गोजा बेबो आंबो गामिसिनि गोजा अखा हानायाव थान्दा नुबोगासिनो सासे लोगो हमलायबाय नै रेस्टुरेन्टाव फैनानै बिदिनो जानायसिदों दे जानायदो दे नै बेनो जोङो सावना होबाय आरो स्पेसियेलि जों साथामजों जानायनिसै जानायदो नै बिथां जाहोदों जोङो गामिया मोनलाय नोंसिनि दे नोंथाङा आमथेखा मा सिमलगुरि ए आंनि गामिनि होनब्ला माथो खाथिनिसो नैबे आंनि गामिनि दरसे जानायनिसै आंबो गामिनि गोजा Miniganya dekhanya loh. Nah, miniganya dekhanya loh. Geser Afrika itu. Restoran pun naik dan ini soal. Jadi nggak. Mandengman. Mana ini? Ya. Silong kok. Ada silong. Awak tradisi anak orang nih. बिथाङा आमथेखा सिमलगुरिनि ओमफ्राय ओरैहाय थावा चिकेन जोंनिया आदै रिंसार मावो नै ओमफ्राय ओरैनो नायना लादो बानासबारि रडनाव नै बिसिनि रेस्टुरेन्टआ बेयावनो ओरै नायगोन ओरै थांबा हरम' सिगनेल ओरै थांबा बायफानालि ब्रिज बेयावनो आरो साखाथियावहाय नायना लादो नै बेनो नामा आं सिगां बैयावनो मावोमोन ओरै थांनानैहाय ओइजों थायोमोन आं सिगां ओरै हाबलांनांगौमोन बैयाव गोथैसालि दं बे गोथैसालिखौ बारनानै बेयाव थायोमोन आं सिगां ओमफ्राय दस्रायाव रेडिमेडसो मोनो मा होनोखौ नुल परथा ना मा होनोमोनलाय जों दा थांनो ओंखारबाय मावगासिनो दं बिसोरो परथा ना सावगासिनो ओरैहाय जों थांनायसैलै मोनदे औ थांनायसै बाय बाय उनाव जायोला मावफैनोसै खामानि दा गोदानलै जेबो गैथ'वा औ थांबा उनै लोगोफ्राबो ओमफ्राय आंबो थांनोसै थाफैदो गारला थाथ'दो औ लोगो मोनफिनगोन उनावहाय थाबैनो दा जों थांनो ओंखारबाय गय जालांबाय बेयावबो बर'फोर मावोनो हिनजावफोरबो दंदां थाबहैयो
चिकेन शर्मा खय केजि दं इयावहाय बेनिफ्राय दा दा 30 केजि जाबावगोन बेनिफ्राय 30 केजि चिकेन शर्मा औ दं नै बिथाङा मावो नै हटेला बेनो नै बिसिनिया जों सिङाव हाबलालै फिसा न'खा माथो हटेलाबो मोनसे भिडिअ क्लिप लानोसै आंबो जोंनि बर' सेंग्राफोर लोगो मोनबाय नै बिसिनि हटेलाव बेरायफैदों मा मा फिल्म गैया आंनि खाथिनि गोजा माथो नालाय दाख्लैबो फैदोंमोन ना हाबलाङो सानबाय ओमफ्राय हाबलाङो 15,000 गाहाम मोननो जाहैदों बेरायलाबाबो जों मोनथाम मोनब्रैसो हटेल बेरायलाबायबाय जोंनियाव लोगोफ्रा दाबो गावलायाखैनो दंजोबो न' साइनबर्डआव नायदो गाहाम जायो बैलाय संना जाहैबाय बिदिना ओमफ्राय जों सिङाव हाबनाय जायाखै सिङाव ओरैमोन नो साबेसे दं बर'फ्रालाय माखासेबो बर' रोङा गासिबो ए आयु 15-16 दंनो ओंखारजोबबावाखैसो होनलाय जोंना फोजोबहाय होनला बर'फोर गोजाखा गासिबो बर'फोर गोजा जाहैदों रावबो लाखाया 15-16 जनसो दंबाय दा नुजोबबावाखैसो जों लानाया आसामनि गय मोनजाफैलायबाय नैयाव फैनानै मोनाहांबायलै नै दा बेनिफ्राय जाय खाथ'सिगोन जोङो खाथ'लादो दे होनला दे थांलायदो होमबा आदा दे बेरायफैबाय गोबांजों लोगो मोनबाय सिनायालाबो दिनै सिनायलायबाय जों ओमफ्राय दा लोगोनि रुमाव थांनो ओंखारबाय बिराद स्टेन्डार्ड हटेला नायनो